जिथु 2025 जानो गोनां जिथु बिटिसि बे इलेक्शनाव जों देरहाखानाया एकदम खाथां बादि जाबाय। दा जोङो गथै राजनितिक परिबेसनि गेजेराव बा गुबुन राजनितिक दोलोनि गेजेराव बयनिख्रुइबो टप जोङो बयनिख्रुइबो साबसिन माबायाव गोजौसिनाव दं। 2025 निफ्राय हाग्रामा महिलारि सारानो बिटिसिनि गोदान चिफनि दायित्व लानानै बे बिटिसि ओनसोलनि खौसेथि रैखाथि आरो बयनिबो गेजेराव गोरोबलायनाय अनलायनाय आरो जौगाखांनायनि हाबाफारिया जागायफिनसिगोन होननानै जोङो दिनै दाथियै बुंनो हायो। इलेक्शन टाइमा फैनाय लोगो लोगोनो जों बयबो बिपिएफनो आशीर्बाद होगोन आरो बिपिएफनो भट होगोन। रायजो राजाफ्रा समखौल' नेनानै दं। जिथु 2025 जानो गोनां जिथु बिटिसि बे इलेक्शनाव जों देरहाखानाया एकदम खाथां बादि जाबाय। मानो होननानै बुङोब्ला रायजोफ्रा ज'यैनो दं आरो रायजो राजाफोरनि आशीर्बाद आरो जोंनि बे बनगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनि अननाय आरो मोजां मोननायाव जोङो नेक्स्ट जोङो आरो देरहाबावगोना खाथां जानानै दं। दा जोङो गथै राजनितिक परिबेसनि गेजेराव बा गुबुन राजनितिक दोलोनि गेजेराव बयनिख्रुइबो टप जोङो बयनिख्रुइबो साबसिन माबायाव गोजौसिनाव दं। जोङो दा बयनिबो साबसिन माने अबस्थायाव जोङो दङ। दा ओंखायनो 2025 जिथु जानो गोनां जिथु इलेक्शन बे इलेक्शनाव बिपिएफ दोलोआनो सरकार दागोना खाथां जेरैखि जायाबाबो जोंनि बिपिएफआनो सरकारखौ दागोन आरो 2025 निफ्राय हाग्रामा महिलारि सारानो बिटिसिनि गोदान चिफनि दायित्व लानानै बे बिटिसि ओनसोलनि खौसेथि रैखाथि आरो बयनिबो गेजेराव गोरोबलायनाय अनलायनाय आरो जौगाखांनायनि हाबाफारिया जागायफिनसिगोन होननानै जोङो दिनै दाथियै बुंनो हायो। माने रायजो राजाफ्रा ओरैबायदि जे जोंनो ओरैबायदि रायलायनायाव ओरैबायदि मोनसे खोथा फैदों जे 2025 माने इलेक्शन टाइमाल' फैथोंसै इलेक्शन टाइमा फैनाय लोगो लोगोनो जों बयबो बिपिएफनो आशीर्बाद होगोन आरो बिपिएफनो भट होगोन। रायजो राजाफ्रा समखौल' नेनानै दं आरो फारफ्रोमथिंजायबो जोंनि बिपिएफ दोलोनि मावथिफ्रा जानजि खाफ्रानानै दं आरो रायजो राजाफ्राबो जोंखौ अननो थाखाय माने साखाफारि जाखानानै दं। बे हिसाबै बिपिएफआ जे माने हाग्रामा महिलारि सारा जे गोदानै सरकार दाफिनगोन बे खाथां।